नोंथांखौबो बरायग्रोनाय जाबाय। फैदो बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों लोगोसे दिनै भिडिअखौ नायलांफादो। लेट्स गो। Dan sang simani. Nebe singaw. Nebe di jagan. Mang nebe dikasih umbo bisa ketemu jagan. Kamu ada jago sedikit pun jagan. Nak nanggo meba nanggo. So kasih pun menjebkan. Kedepan tiban sampai kasih ber. Kalau kamu nalang baca. Kasih kubang pari-pari dekalangan azani. Ane mani kamu nalang baca. Kasih ber. लोगोफोर जोंना जायगाया हरि बेब्लां जेथिंबो ब्लां ब्लां बुंब्लां हरिबो नुजोबो जोंना मानसिफोरखौ लोगोफोर जेथिंबो Ini kamu sana. Omani konda pada omani konda. Oman hakla.
फुख्रिबो दङलै जोंना ना मोनजाबायगोन खोमा फैनांगोन। Kita marah lama. जाथ'सिगोन आरो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आं बेनिनो नोंथांमोना नायब्लानो जाबाय हायोब्ला आरो अननानै नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला आरो लाइक खालामनो दाबाव कमेन्ट खालाम।